खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। डाकाथि खालामनो फैनानै रायजोफोरनि आखायाव सानै हमजादों। बे जाथाया हजाय मरझारनि कफाबारियाव जादों। अग्रु फालांगिरि माखासे हान्जाया गंसे उइंगार गारिजों आपार आसाम फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो सिनाय मोनै सा 6 डाकाथिफोरा गंथाम बाइकजों फैनानै अग्रु फालांगिरिफोरनि गारिखौ हाथियार दिन्थिनानै बेंथेदों आरो बिसोरनिफ्राय 20 लाख रांबो सेख'नानै लांदों। रां सेख'नाय समाव सा 6 डाकाथिफोर आरो अग्रु फालांगिरिफोरनि गेजेराव नारा-नाथा जुजिलायनायबो जादोंमोन। बे जाथायाव डाकाथिफोरा गुलिबो गावग्लुंदोंमोन, अब्लाबो रायजोफोरा सानै डाकाथिफोरखौ हमनानै लाखिनो हादों। हमजानाय सानै डाकाथिनिफ्राय गंसे पिस्टलजों लोगोसे गंसे मेगजिनबो हमनो हादों। थांनाय 13 नबेम्बराव पाकिस्ताननि सिजफायार वायलेसनाव रुंसारि जानांनाय इन्डियान आर्मिनि हाविलदार हाराधन चन्द्र राय बिथांनि गोथै देहाखौ मैया गुवाहाटीसिम लाबोबाय। बिथांनि गोथै देहाखौ गुवाहाटीनि बशिष्ठ आर्मी बेस हस्पिटालाव आर्मी आरो आसाम पुलिसनि अफिसियेलफोरजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वालाबो मान बावदों। रुंसारि हाविलदार हाराधन चन्द्र राय बिथाङा धुबरी जिल्लानि फुटकिबारि मेधिपारा गामिनिमोन। दिनै 16 नबेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। दिनै बिटिसिनि गासै सोरखारि आरो सोरखारि नङै फसंथानफोरा बन्द थागोन। पान्जाबाव सानै उखिला गारियाव अर नांनानै खामजानानै थैनो गोनां जादों। सासे सिनियर एडभकेट आरो बेनि एसिस्टेन्टआ पान्जाबनि हसियारपुरनिफ्राय चन्डीगढ़सिम गंसे गारिजों थांगासिनो दंमोन। थांबाय थानाय समावनो लामायाव बिसोरो गिबियाव गंसे दंफाङाव सौग्रावदोंमोन। बेयावनो गारिया अर नांदों आरो बिसोर सानैया अरजों खामजाफानानै थैनो गोनां जादों। सन्देह खालामनाय जादों दि बे दुखुनांथाव जाथाया गारिनि सेन्ट्रेल लकिं सिस्टेमा जेम जानायनि थाखायनो बिसोरो गारिनिफ्राय ओंखारनो हायाखै। जायगानि पुलिस आरो अर खोमोरग्रा डिपार्टमेन्टनि मानसिफोरा खौरां मोननानै जाथाय जानाय जायगायाव फैनानै अरखौ खोमोरफैदोंमोन, नाथाय बे समाव बिसोर सानैनि जिउआ गोमाखाबायमोन। थैनाय सानै उखिलनि मुङा फारियै भगवान किशोर गुप्ता 62 बोसोर बैसोनि आरो बेनि एसिस्टेन्ट सिया खुलार 37 बोसोर बैसोनि। फिलिपिन्सआव गिख्रंथाव साइक्ल'न एबा बारहुंखा बारगासिनो दङ। बे साइक्ल'ननि मुङा बेमक टाइफुन। बे गिख्रंथाव बारहुंखायाव दासिम सा 67 सुबुंफोरा जिउ खहा जाबाय। बेनि अनगायैबो गोबां सुबुंफोरानो दुखु मोनदों आरो गोबाङानो गोमानानै दङ। मख'नो गोनांदि फिलिपिन्सआव गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों लोगोसे गोबां अखाबो हादों आरो बेजों गोबां दैबानाबो जादों। खौरांनि बायदिब्ला दैया 2 थालानिफ्राय 3 थालासिम लोमदों आरो सुबुंफोरा रैखाथिनि थाखाय बिल्डिंनि उखुमाव गाखोनो गोनां जादों। बे गिख्रंथाव बारहुंखाया गुबैयै फिलिपिन्सनि केपिटेल मनिला आरो लुजन आइलेन्डआव जादों। गिख्रंथाव बेमक टाइफुननि गोख्रैथिया 1 घन्टायाव 150 किल'मिटारनि बारा जादों आरो बे टाइफुना दा भियेटनामथिंबो थांगासिनो दङ। हाग्रा बिफाननि अपारेशन खालामनायाव आरोबाव काजिरङानिफ्राय 4 सिखाव फलान आरो फालांगिरिफोरखौ हाग्रा बिफाना हमनो हादों। हमजानाय 4 सिखावफोरनि मुङा फारियै आनवार हुसैन, शफिकुल इस्लाम, साइफुल इस्लाम आरो आकबर आली। बिसोर 4या थांनाय 10 बोसोर सिगां गान्दा गंखौ सिखावै फाननायाव लोब्बा दंमोन। दिवालीनि समाव पुलिसफोरा जुवा गेलेनायखौ होसोग्लुंनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाथाया कामरुप सयगावनि आन्धेरिनि मोनसे सकआव जादों। जुवा गेलेनायखौ जायगानि मानसिफोरा सयगाव पुलिस थानासिम खौरांखौ हैदोंमोन। उनाव पुलिसफोरा जुवा गेलेनाय जायगायाव थांनानै जुवा गेलेग्रा सुबुंफोरखौ होसोग्लुंनायाव सासे सुबुङा खारनानै गंसे फुख्रियाव गोग्लैदों आरो जिउ गोमानो गोनां जादों। पुलिसफोरा बे केसआव दा सानैखौ हमनो हाबाय। हमजानाय सानै सुबुंनि मुङा सन्जय दास आरो करुणा कान्त दास। जिउ गोमानाय सासे सुबुंनि मुङा रबिन दास। जायगानि मानसिफोरा रबिन दास थैनायखौ पुलिसफोरनि गोरोन्थिनि थाखाय जिउ गोमादों होननानै अजद दैखांदों। मानोना रबिन दासआ फुख्रियाव गोग्लैनाय समाव पुलिसफोरानो दंमोन, नाथाय रैखा खालामनो नाजायालासे धमकी होनानैसो गालांदों होननानै रायजोफ्रा अजद दैखांदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। गारि एक्सिडेन्ट जानानै नखरसेयैनो 5 सुबुंनि जिउ गोमादों आरो 8 सुबुंफोरा गाज्रियैनो जोखोम जादों।
बिसोर गासैबो गंसे बासजों गवा फारसे पिकनिक एबा लावखार ओंखाम जानो थांगासिनो दंमोन। बे समावनो बासनि ड्राइभारा बासखौ नांनायनि बारा गोख्रैजों खारहोनानै उनाव गोख्रैथिखौ सामलायनो हायाखैमोन। उनाव बे बासआ गंसे दालाङाव सौदावनानै दै गैयै गोरान दैमायाव गलांदों आरो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोनदों। मख'नो गोनांदि बे जाथाया महाराष्ट्रनि सातारा जिल्लानि कराड नोगोरनि खाथियाव जादों आरो बे जाथायावनो नखरनिनो 7 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों। जाथाय जाखांनायनि उनाव जायगानि पुलिसफोरा खौरां मोननानै जोखोम जानाय सुबुंफोरखौ दैमानिफ्राय बोखांनानै देहा फाहामथायनि थाखाय हस्पिटालसिम दैथायहरबाय आरो बास सालायग्राखौ एरेस्ट खालामबाय। करिमगन्जआव मोनसे मुगैथाव जाथाय जादों। सानै बिब' बिनानावखौ माखासे दुथांफोरा जिनाहारि खालामदों। बिब' बिनानाव सानैया त्रिपुरानिमोन। बिसोरो गावसोरनि लोमजानाय बिमाखौ देहा फाहामथायनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम लानानै फैदोंमोन। थांफिननाय समाव बिसोरो गंसे गारि भारा लादोंमोन। बेयावनो गारिनिनो ड्राइभारा करिमगन्जनि निलाम बाजार मोननायनि उनाव आरो गावजों लोगोआव 7 लोगो लेंहरनानै गारिखौ दस्रा लामाजों लांनानै बे मुगैथाव खामानिखौ मावहैदों। बे केसआव पुलिसफोरा दा 7खौ हमबाय। मुङा आब्दुल आहमद आरो गुबुन 3नि मुंखौ मोनथ'नाय जायाखै आरो दा 2खौ पुलिसफोरा नागिरगासिनो दङ। स्टेनफर्ड इउनिभार्सिटिनि मोनसे ग्लबेल लिस्टनि बायदिब्ला बुहुमनि टप 2% 2% साइन्टिस्टफोरनि फारियाव IIT गुवाहाटीनि सा 22 फेकाल्टी मेम्बारफोरा जायगा मोननो हादों। बेनि अनगायैबो बे फारियाव IIT बानारस हिन्दु इउनिभार्सिटिनि सा 14 साइन्टिस्टफोरा जायगा मोननो हादों। स्टेनफर्ड इउनिभार्सिटिनि टप 2% साइन्टिस्टफोरनि फारियाव गासै 1,59,683 एक्सपार्टफोरनि मुं दं, जेराव सा 1,500 साइन्टिस्ट, डक्टर आरो इन्जिनियारफोरा इन्डियानि। 2021-22 एकाडेमिक बोसोराव स्कुलनि सिलेबास एबा आयदाफोराव कभिड-19नि आयदाखौबो सोदेरसिगोन होननानै आसाम सोरखारा बुंथिदों। थाखो 1 निफ्राय थाखो 8 सिमनि आयदायाव कभिड-19नि आयदाखौ SCERT आ बानायगोन आरो थाखो 9 निफ्राय थाखो 10 सिमनि आयदायाव सेबाया बानायगोन। बे थांखिखौ आसाम सोरखारा फरायसाफोरनो कभिड-19नि सायाव सोलोंथाइ होनो थाखाय आरो फरायसाफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय लादों। बाक्सानि अरखौ मैया खोमोरजोबनो हाबाय। गासै 172 सान एबा 5 दाननिबो बारा समनिफ्रायनो बाक्सान थावनि खनियाव थाद'नाय गैयै अरा खामबोबाय थादोंमोन। गोलाव समनिफ्रायनो अरखौ खोमोरनो नाजाथाबबोबाय थानायनि उनाव मैया कानाडानि कालगारिनिफ्राय लाबोनाय स्नाबिं इउनिट मुंनि मोनसे अर खोमोरग्रानि गेजेरजों अरखौ खोमोरजोबनो हाबाय। थांनाय 27 जुन दानावनो थाव खनिनिफ्राय गेस ओंखारजेनदोंमोन आरो 9 जुननिफ्राय अर खामनाया जागायजेनदोंमोन। बे अर जोंनायखौ खोमोरनो नाजानायावनो गासै 3 अइल मावफारिफोरा जिउबो खोमानांदोंमोन। जोबनायाव दङ आसामनि कर'नानि आपडेट। आसामाव दासिम 2,10,268 देहा कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 2,05,636। दासिम 3,662 देहा कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 963। आसामाव मैया सानसेयाव कर'नाजों गासै 2 सुबुंनि जिउ खहा जादों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।